खुलुमनायखौ जासिग्रोबाय नोंथांमोननि गेजेराव आंनि बे RTN बड' बोसोन चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दा बेखौनो फोरमायनो सानदों आरो नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो आं बरायग्रोनाय थाबाय आरो जायफोर गोदान फैदों नोंथांमोना आंखौ मोखां नायालाबा बे चेनेलनि मुंखौ नायनानै नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामलांगोन आरो हेफाजाब होगोन एबा मदद होगोन आंबो नोंथांमोननि गेजेराव सासे बर' नोंथांमोना आंनि फारसे मोनसेब्लाबो मोनसे ओंथिजों मोनसे गियानजों नोंथांमोना बोसोन मोननो हागोन होननानै बे चेनेलखौ आं खुलिनाय जादों। माखासे जोंनि बर'नि थासारिखौ नायनानै गोबाङानो जोङो गोरोन्थिखौल' गोरोन्थि नुबाय थागासिनो दं आरो न'खर लायै गोबाङानो प्रब्लेमजों सोलिनानै थाबाय थायो। दाखालि थांनाय मोनसे भिडिअ आं बुंदोंमोन जे न'खरनि जेंनानि सोमोन्दै दिनै बे बाथ्राखौ आं दिनै लाना फैदों। दिनै न'खरनि जेंना होनोब्ला जों गोबां मानसियानो मिथिगौ आरो गाव गावनि न'खराव मा सोलिदों मा सोलियाखै जों गोबां मानसियानो जेंनाजों गोग्लैना थानाय माखासे बे प्रब्लेमखौ नोंथांमोना फोरमायनो सानदों। दिनै बुंनो गोनां दिनै सोरनिबा सायाव माबा मोनसे रिएक्सन जादोंबा सोरनिबा सायाव मोनसे प्रब्लेम जादोंबा नोंथांमोनायाव खर' सानोबो गोनांथि गैया आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोनसे बुजिना लानो हागोन आरो गावखौ गिदिंनानै गावखौ मोनसे राहा लामायाव थानो हागोन। आं बेखौसो बुंनो लाना फैदों। दिनै उन्दै गेदेर बिसोरनि न'खर फेमिलियानो जाया मानो बा उन्दै गथ'फ्रानो जाया मानो आंनि भिडिअखौ नायदोंबा फुराना लां नोंथांमोना मोनसे गियान मोननो हागोन। माब्रै होनोब्ला जों गोसोआव मिथिनानै थायो जोंनि न'खरनि जेंनाखौ लानानै आरो गोसोआव जों मिथिनो थाब्लाबो जों अख्रा खालामना थानाय दिनै बेखौनो नोंथांमोननो मोनसे मोजाङैनो मिथिनो थाखाय आरो बुजिनो थाखाय सोरनिबा बुंनायावसो सोरबा गियान जानो हायो। दिनै हारसिं गियान जाबाबो गनायनानै लाया बेखायनो सोरबा बुंनानै होदेरोबा बांसिन मानसियानो सोरनिबा फोरमायना होनायजों गावखौ गियान खालामनानै गावखौ आवगायलांनायाव मदद खालामो। जों बर' रावै नोंथांमोनो आं फोरमायनो सानदों। दिनै न'खरनि जेंनाया बेनो गोबां साननो गोनां। दिनै माब्रै होनोब्ला जोंनि न'खरनि सोलिबाय थाखानायाव जों गोबां जेंनाजों सोलिनो गोनाङा सोलिखायो। दिनै गोबां गावबागाव न'खर सोलिनायाव दिनै साख्रि बाख्रि गैयै मानसिफोरनि सायाव बांसिन न'खरनि जेंना फैयो। माब्रै होनोब्ला दिनै खायसे हा हु दं सोरबा खायसे हा हु गैया। दिनै हा हु गोनांब्लाबो खायसे बेसेबांनिखि मालिक माहाजोन दोन दौलतआनो जाया मानो बयबो जेंनानि सायाव जेंना थायो। दिनै मोनसे बाथ्राया बेनो दिनै मोनसे न'खरनि जेंना होनोब्ला दिनै सासे न'खरा दिनै बिसि फिसा बा सेंग्रा सिख्लानि समाव सेंग्रा सिख्ला जेब्ला हाबा जागोन दिनै न'खरनि समाजाव फैयो। दिनै न'खरनि समाजाव फैनानै जोङो मा साननांगौ जायो दिनै जों हौवा हिन्जाव जानानै दिनै न'खरखौ दानो थाखाय मोनसे हान्थिनांगौ जायो नङा होमबा। दिनै बे संसारखौ लानायनि गेजेराव फिउचाराव जोंनि लाइफखौ मा खालामनानै लानो दिनै बेखौ मोनसे फिउचारखौ नायनानै आरो न'खरखौ बेंनो थाखाय मोनसे राहा नायनानै दिनै जों नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोरमायनो सानो। जोङो फिउचारखौ नायनानै जों गथ' गथाय खाङो नङा होमबा। जों बै गथ' गथायखौ खांनायनि गेजेराव जों माखासे मा जेंना सोमजियो जों गथ'फोरखौ स्कुलाव सोनांगौ गाननाय जोमनाय होनांगौ फरायहोनांगौ आरो जोंनि बिमा बिफाखौ फिउचाराव नायथों होननानै गथ' गथायखौ जोङो फेदेरनानै मोजाङैनो जोङो मा खालामो मोजाङैनो मोजां जाथों जोंनि गथ'फ्रा होननानै जोङो बिमा बिफाफ्रा सोलोंथाइ होयो। बिनि उनाव मा जायो खायसे गथ'फ्रा बिमा बिफानि बोसोन लायै जायो खायसे बिमा बिफानि बोसोन लानाय जायो। दिनै खायसे बेबायदिनो फिसाफोरनि थाखाय नांगौनि थाखाय बिमा बिफाया फिसाफ्रा बिमा बिफानाव बियो दिनै नांगौ हानायखिनिखौ होयो खायसे आरो नांगौखिनिखौ होनो हाया जायो। दिनै बेयावबो माखासे बिमा फिसाफोरनि जेंनाफोर गोबां सोमजियो। दिनै गथ'फ्राबो बुजिनांगोन जे दिनै आंनि आइ आफाया माबायदि अबस्थायाव दं बुजिनो साननांगोन। दिनै आरो बिमा बिफायाबो आंनि गथ'आ माबायदि अबस्थायाव दं बेखौ साननांगोन। दिनै बेफोरबायदि प्रब्लेमजोंसो माखासे समस्या जायो। दिनै बेल' नङा जे न'खरनि जेंनाया दिनै माखासेखौ सर्टकाटै बुंनो सानो आङो दिनै बेफोरखौ माने बेफोरबायदि उन्दै गथ'आबो बिमा बिफाखौ दा नाख्रेब आरो बिमा बिफायाबो गथ'नि सायाव जानांगौ बेखौबो होजोबनांगौ बे बाथ्रा नङा आरो गथ'आबो माबायदि लामाजों थांदों माबायदि लामा थाङाखै बेखौ बिमा बिफायाबो नोजोर होनांगौ। दिनै बिसोर साननो गोनाङा दिनै माने गथ'फ्राबो उन्दै होननानै बिमा बिफानि सायाव जा बिबान मोनो होननानै बारा गोरलै दाजा। आरो मोनसे बाथ्राया बेनो बिमाफ्राबो गुबुननि फिसाखौ गाज्रि सानोब्ला गावनि फिसायानो गाज्रि जायो मिथिबाय। ओंखायनो मालायखौ गाज्रि साननाया गावनि फिसायानो गाज्रि जायो। ओंखायनो गावनि फिसाखौबो अननांगौ मालाय फिसाखौबो गावनि बायदि सानना अननांगौ बिसो आंनि मोनसे बाथ्राया। दा मोनसे माखासे जेंना आरो न'खर जेंनाया थाबावो जे दिनै मावनाय दांनायनि सायाव दिनै मावनाय दांनाय सायावबो गोबां जों माजों मावगोन माजों मावनानै जाहोनो हाया दिनै गोबां न'खरनि गारजेनाव प्रब्लेम थायो। दिनै मोनसे बाथ्रा न'खरनि खाथि खाला मानसिफोरजोंबो सोरनिबा गाज्रि बाथ्रा सोना होनाय लोगोफोर आंनि भिडिअ बानायनायाव ना दाउआ गाबना होबाय थादों मा जादों आं मिथिया आरोना जायखिया नोंथांमोननो खोन्थाना होबाय। मिनिनो गोनां बाथ्रा नोंथांमोनहाबो भइसखौ खोनाबा माने खोमायाव एसे बेलेग मोनसे रिएक्सन जायो बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय। दा बाथ्राया बेनो आरोना बाखि जेंनाया बेनो माखासे न'खर दानायाव बिसि फिसायनि न'खर दानायाव खायसे मोजां संसार जानायाव ओरैबायदि प्रब्लेम फैयो जे नोंनि न'खरा बिराद समायना बिराद मोजां अनलायनाय जादों धोननिबो जेबो आंखाल गैया माने ओरैबायदि नोंनि न'खराव डेभेलप माने जेबो टेनसनानो गैया। दिनै बेफोरबायदिखौ नुनानै माखासे खाथि खालानि बा गोजाननिबाबो जा जिखुनु मोनसे मेगन सानाय
मेगन सानायजों नोंथांनि न'खरखौ समायसा गाज्रि खालामो आरो सोरनिबा खोथा बुंनायजों रायसनना होनायजों दिनै हय हौवानि गेजेराव मोनसे गाज्रि खोथा सोना होनाय, हय नङाबा हिनजावनि गेजेराव मोनसे गाज्रि खोथा सोना होनाय, बेफोरबायदियावनो माखासे न'खर सिफायना होग्रा बेफोरबायदिबो मानसि थायो न'खरनि जेंनायाव। दिनै बेफोरखौ नोंथांमोना खोमासुवालाबा गाव गावनि न'खरनि थांखिखौ लानानै नोंथांमोना आवगायनो थाखाय गावखौ गावनि साननायजों मालायनि फोरोंजानायजों नङा नोंथांमोन। बेखायनो खायसे ओरैबायदिबो दं, खायसे मोजां फोरोंग्राबो दं, खायसे गाज्रि फोरोंग्राबो दं। नाथाय बेखौ नोंथाङा बिजिरनांगोन जाय बायदिया नोंनि सायाव न'खर सिफायनो थाखाय माबायदि खोथा बुंदों आरो जाय बायदिया नोंनि न'खरनि मोजां अबस्थाखौ नायनानै माबायदि मोजां खोथा बुंदों, बेयो गोरोबदोंना गोरोबाखै बेखौ नोंथाङा रुजुना बेफोरबायदि खोथाखौ मिलायदों मिलायाखै बेखौ रुजुनानैसो नोंथाङा न'खरखौ दानो आरो नाजानो सोलोंनो आवगायनांगौ। माब्रै होनबा बेफोरबायदियावनो खायसे न'खर सिफायना होग्राबो थायो आरो गावनि न'खरनि जेंना गोबां जेंनायाथ' थाखायो नङा होमबा नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथियो गाव गाव न'खराव माबा प्रब्लेम सोलिनांदों आरो माबायदि प्रब्लेम सोलिनाङाखै नङा होमबा। आरो बाखि आरो मोननैसो टपिक दंबावो, बेखौ आं गाबोन लाना फैसिगोन। बेखौ आं सुंद'यैनो नोंथांमोननो फोरमायबाय आरो बुजायनांगौ गोबां थालांबाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बुजिखायो। बेखायनो गाव गावनि न'खराव गासैबो मिथिखानानैबो जे अख्रा खालामना सोलिनानै थायो नालाय, बेखौसो आं बुंनो लाना फैनाय जादोंमोन। माने न'खरनि जेंनायाव गोबां बायदि प्रब्लेमा जाखायो, गाव गाव बयबो मिथिखायो। होमब्लाबो आं बुंनाय जाबाय, नोंथांमोन माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननि सायाव आं बुंनाय जाबाय। आरो आंखौ एसे माथा फाग्ला खर' गाज्रि जानानै बेफोरबायदि दासान। माने बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे माखासे आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना उननि भिडिअफोरखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन। दिनै बेनो न'खराव हिनजावा हौवाखौ गारना थांनाय बा हिनजाव हौवाखौ गारनानै थांनाय, सोरबा आरो गथ' गोरलैखौ गारना खारनाय आरो गुबुन हौवाखौ गोसो थैनाय, बेफोरबायदि प्रब्लेम माने आंनियाव माखासे भिडिअ दङ। आरो दा बेफोरनो मोनसे बाथ्राया आं दाखालि भिडिअआव बुंखांबाय, बेफोरबायदि जेंनानि थाखायसो बेफोरबायदि भिडिअखौ आं लाना फैनांगौ जादों नङाबा आं बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोनांथियानो गैयामोन। आरो मानो होनब्ला दिनै बुजिसेयाव बुजियै बायदि खामानिखौ मावो, गावनि गोसोनि हास्थायनायखौ जाफुंनो नागिरो। बेफोरबायदिनोथ' समस्या गाज्रि जालांगासिनो नङा होमबा। बर'नि थासारियाबो गाज्रि जादों, मोनसे न'खर दानायावबो मोनसे न'खर सासे मानसिनि लाइफखौ गाज्रि खालामना होनाय जादों। बेखायनो आं बुंनो थाखाय लाना फैदों। सोरबा बायदि बेफोरबायदि साननानै थायोबा बेफोरबायदि दाजाथों, आं बेखौसो सानदों। मानि थाखाय होनबा बेफोरबायदियाव आगान सुरनाया मालाबाबो मोजां नङा आरो उन सिगां साननानै आगानसो सुरनांगौ, बेफोरबायदि गाज्रि खामानि सानब्लाबो। दा बेखायनो आं बेयाव बुंनो गोनां जानानै फैदों। गाव गावनि न'खरखौ सिफायना लानाय जायो, गाव गावनि न'खरखौसो गाज्रि खालामना लानाय जायो। बेखायनो बेफोरबायदि दाजाथों। आरो आं माखासे बाथ्रा बुङो, आं खुगाजोंनो बुजायना लाना फैगोन। माखासे सोरनिबा हिनजाव खारनाय हौवा खारनायनि भिडिअखौ आं दाखालि थांनाय सप्तायाव बानायला होननानै बुंदोंमोन बे भिडिअनि गेजेरजों। नाथाय बे बाथ्रा नङा जे माने सोरनिबा भिडिअ पस्टखौ पस्ट खालामनानै आगारना होनायासो बिराद गाज्रि जादों। मानि थाखाय होनबा उनाव मा खालामजायो, माने जेब्ला जाय मानसिया आगारजादों बिनि प्रब्लेमा सल्भ जाबाथाय आगारजाग्रायाबो दाय जायो, दाय मावग्रायाबो दाय जायो, जाय आगारग्रा। खिन्थु बेयाव आंनि रिक्स थाया, जाय खालामना होग्रा बेयावसो आं खालामनाय जायो। खिन्थु खालामनांगौ बायद'आवबो खालामनांगौ जाना फैगोन माबा मोनसे गिदिर जाथायफोर जायोब्ला। नाथाय आं क्लियारलि जे बे मटिभेसन रावजों माखासे बाथ्राजों बुजायनासो बुंनायखौ लाना फैदों। मानसिफ्राथ' बयबो गियानिखा, होमब्लाबो आंनि रावजों जा बुंबाय आं बेखौनो बुंना होबाय नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना एसेब्लाबो माबा मोनसे गियान मोनबाय होननानै आं नोंथांमोननि सायाव इसोरखौ भरसा खालामबाय। आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आरो आं गोदान टपिकजों नोंथांमोननो बुजायनो हागोन। आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आंखौ सापर्ट होलाङोबा आंबो मोजां लाबोनो हागोन, आंबो हास्थायो आरो आसा खालामो। बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। बाय।